खुलुमबाय बयनिबोसिम दीप बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै 2020 मायथाइनि 19 अक्ट'बर। दिनैनो माखासे मोजां गाज्रि रादाबखौ आं फरायनो लादों। फैदो होमबा फारियै मिथिलांनि। कृष्ण बसुमतारीखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ थांनाय मैया हमबाय। थांनाय 14 अक्ट'बराव चिरां जिल्लानि 30 नं राजालामानि गारागाव मुंनि गामियाव हरनि समाव सासे लाइमोननि फरायसानि गोथै सह' मोन्दोंमोन। बै जाथायनि सायावनो चिरां पुलिसआ गोख्रों संदांनायनि गेजेरजों चिरां पुलिस बिफाना कृष्ण बसुमतारीखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ थांनाय मैया मोनाबिलि समाव गुवाहाटी नोगोरमायाव हमनो हायो। हमनो हानाय सानै दायनिगिरिफोरानो जादों जर्ज नार्जारी 23 बोसोर बैसोनि आरो राजिब बसुमतारी 23 बोसोर बैसोनि। सानैखौबो क'क्राझार जिल्लानि थागिबि होनना मोनथिनाय जायो। आसाम सरकारजों खुंफुंजानाय 4th ग्रेड पस्टनि आनजादनि फिथाइखौ फोसावखांनायनि उनाव 3rd ग्रेड पस्टनि आनजादनि फिथाइखौ नबेम्बर दानावनो फोसावनानै होनाय जागोन आरो बेनि उनाव 3rd ग्रेड पस्टनि स्केल टेक्स आरो 4th ग्रेड पस्टनि अरेल टेक्सखौबो नबेम्बर दानावनो खुंनाय जागोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायबावदों दि 4th ग्रेड पस्टनि अरेल टेक्सआ 5 नाम्बारनि थाखायल' जागोन, बेनिखायनो राइटिं टेक्सआव मोननाय आरो बिजाथिनि खाफालखौ लिरगोन होनना फोरमायथिदों। मोनसे पस्टनि थाखाय सानै सुबुंखौ अरेल टेक्सनि थाखाय लेंहरनाय जागोन होनना फोरमायो। 16 नबेम्बरा बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान, जाय आफादखौ जों बर'निनो गोजामसिन आफाद होनना मिथिनाय जायो। बे सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय दाब दाब जायगायावनो साखाफारा खालामनाय जादों। बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोगोसे सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालि जथुम्मा खुंफुंनो थाखाय बानजाय आफादनि गाहाय मावखुलि बेखेवनाय जादों। बे मावखुलिखौनो बेखेवना होदों आसामनि गिबि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। मख'जाथावदि थांखि बायदियै सानसेनि हाबाफारिनि सिमला दावगाफु आफाद गेलेग्रा फोथाराव 16 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोगोसे सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन। रीना बसुमतारीया गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै बहाबा गोमानानै दं। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानायनि सिङाव थानाय इस्लाकाटा गामिनि थागिबि प्रदीप बसुमतारीनि बिसि रीना बसुमतारीया 7 थाखोआव फरायनाय फिसाजोखौ आरो फिसायखौ गारनानै बहाबा गोमानानै दं। नखराव जेबो दावराव दावसि गैयाब्लानो नखरखौ गारनानै खारलांनायखौ प्रदीप बसुमतारीया गावनि बिसिखौ दुखु मोननाय फोरमायदों। थेवब्लाबो गावनि बिसिखौ गनायना लागोन आरो बिसिखौ फैफिनजानो लुबैदों आरो गामिनि गावबुरायाबो रीना बसुमतारीखौ जेबो दावराव दावसि जायालासिनो नखरनिफ्राय आनज्रायलांदोंब्लाबो फैफिननानै मोजां संसार जाफिननांगौ होनना गुरैयै खावलायहरदों आरो रीना बसुमतारीखौ सोरबाफोर नुदोंब्ला नखरनिसिम खौरां लाहरनो थिनदों। केदारनाथ मन्दिराव सिबियारिफ्रा गंसे प्राइभेट हेलिकप्टारजों हान्थिदोंमोन। आरेल कम्पानि प्राइभेट हेलिकप्टाराव पाइलटजों लोगोसे सा 7 सिबियारिफ्रा गाखोदोंमोन। हरखाबै बोथोरा गाज्रि जानायनि जाहोनाव बे हेलिकप्टारा हाजोजों सौग्रावनानै बेरफुयो। दुखुनांथाव बाथ्रा, हेलिकप्टाराव गाखोनाय सा 7 सुबुंफ्रा जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिं धामीया जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होबाय। लोगो लोगोनो SDRFनि हान्जायाबो जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायहैयो। लोगोफोर, दिनैनो माखासे मोजां गाज्रि रादाबा बेखिनिल'मोन। नोंथांमोना दासिमबो आंनि दीप बसुमतारी चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामदो, जाहाथे आंबो नोंसिनि मददनि सायाव आरोबाव मोजां भिडिअ लाबोनो हायो। होमबा थेंक्स फर वाचिं।